ব্ৰহ্মপুত্ৰ দলিয়াই পেলাওক সকলোৱে মিলি বিজেপি ব্ৰহ্মপুত্ৰ দলিয়াই পেলাওক সকলোৱে মিলি AIDF ব্ৰহ্মপুত্ৰ দলিয়াই পেলাওক বিজেপি AIDF মুৰ্দাবাদ NDP नि डिसिप्लिनखौ मानियाखै UPPL नि सोद्रोमा हिसाबै बिथांमोना जिखिनि खामानि मावो बेखौ मावाखै बिथांमोना मानसि हिसाबै थांनानै थानांगौनि जि दायित्व बे दायित्वखौ बुजिया बेनिखायनो राजखान्थि गोदान जोनोम जादों बे XNDP होनना गासैबो XNDP गैजोबा आरो XNDP निनो माखासे खोब बारा दंब्ला बे 1% सुबुंफ्रा ज' जानानै दादों बेनिखायनो जोंहा बुंनांगौ खोब बारा गैया जिहेतु गासैबो व्यक्तियानो इन्डिया जिहेतु डेम'क्रेटिक कान्ट्रि बेनिखायनो गासैबो व्यक्तिबो डेम'क्रेटिक प्रसेसजों राजखान्थि हान्जा गायसननानै खामानि मावनायनि मोनसे मोन्थाय दं बेखौ बिथांमोना एक्सारसाइज खालामदों खिन्थु राजखान्थि दानायाथ' गिदिर बाथ्रा नङा खिन्थु बेखौ फेदेरनाय बेखौ फोथांना लाखिनाय बेखौ फेहेरनाया एसे गिदिर बाथ्रा बेनिखायनो रायजो राजाफोरजों मदद खालामजायो दा बिथांमोननि सायाव BJP AIDF मुर्दाबाद BJP AIDF मुर्दाबाद इनकिलाब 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 सासा मामाजी मुर्दाबाद ভালকে ঝুঁকে তো দুইজন হাত ঝুঁকে এনেকে মাৰি দিব সাসা মামা মুর্দাবাদ হ্যাঁ কি বললেছে সাসা মামা মুর্দাবাদ সাসা মামা মুর্দাবাদ সাসা মামা মুর্দাবাদ সাসা মামার রাজনীতি নিপাত জয় আয়কর জয় আয়কর জয় আয়কর জয় আয়কর ধুবুৰী জিলাৰ বীৰসিংহ সমষ্টিৰ চিৰাকুটি হাইস্কুল খেলপথাৰত অনুষ্ঠিত হোৱা ৰাইজৰ দলৰ বিশাল গণসমাৱেশ আৰু যোগদান কাৰ্যসূচীত উপস্থিত থকা ৰাইজে শপত লওঁ যে আমি 2026 চনৰ বিধানসভা নিৰ্বাচনত সাম্প্ৰদায়িক বিজেপি আৰু সাম্প্ৰদায়িক AIDF-ক যিকোনো প্ৰকাৰে নিৰ্বাচনত হৰুৱাম আমি হিন্দু মুছলমান সকলো একলগ হৈ চাচা আৰু মামাক হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আৰু মৌলানা বদৰুদ্দিন আজমলক ব্ৰহ্মপুত্ৰত দলিয়াই দিম এইবাৰ আমি ধৰ্ম নিৰপেক্ষ চৰকাৰ বিৰোধী ঐক্য মঞ্চৰ চৰকাৰ গঠন কৰিম ধন্যবাদ জয় আয়কম জয় আয়কম জয় আয়কম ধন্যবাদ জয় আয়কম राजखान्थि हान्जा थाब्लानो बे थांनानै थाया जेब्लाहालागै रायजो राजाफ्रा बिथांमोनजों सिथाबनानै थाया बिथांमोनखौ मदद होआ बेखौ समाजसो खिन्थागोन खिन्थु मोनसे बाथ्रा बेनो जे इतिमध्य XNDP-फोरखौ लानानै जोंहा सुक्ति खालामखानाय गासिबो NDP खिनिया UPPL जोगदान खालामजानाय UPPL-नि मेम्बार खाजोबमोन दिनै बिथांमोना मानि थाखाय गुबुन बाथ्रा साननानै मानि थाखाय गोदान पार्टि जादों जों बेखौ बुंनो हाया बिथांमोननि उद्देश्यआ मा बिथांमोननि नोजोरा मा जों बेखौ बुंनो हाया खिन्थु बेनो बाथ्राया जे पार्टि दानानै बेखौ फोथांना लाखिनो हानाय हायिया रायजो राजाफोरनि सापर्ट खालामनाय सायावसो दा रायजो राजाफोरा बिथांमोनखौ सापर्ट खालामगोन ना खालामा जिहेतु इतिमध्य बर'फोरनि गेजेराव मोननै पलिटिकेल पार्टि दंखायो UPPL थाबाय आरो मोनसे BPF थाबाय बे मोननै राजखान्थि हान्जाखौ गारनानै बेसेबां रायजोफ्रा बिथांमोनखौ सापर्ट खालामगोन बिथांमोननि लिडारशिपखौ मानिगोन मानिया बे गासै बाथ्रानि सायाव सोनारगोन इतिमध्य जों थांनाय 4 बोसोराव रायजो राजाफोरखौ गोजोन होनो हानाय खामानि मावनो हादों आरो बे हान्जायाव दिनै बर' नन बर' गासैबो सापर्ट खालामदों आरो बेनिखायनो आंहा फोथायनाय गैया जे रायजोफोरा जोंखौ जोगारनानै दानि गोदान हान्जायाव थांगोन आंहा बेखौ फोथाया
दिनै जों मा बिथिङाव मावफुंनो हायाखै बिनि माबाफोरखौ पइन्टखौ बिथाङा दिन्थिबानो जाबाय। आकाशन बिथाङाथ' आबसुनि सेन्ट्रेल कमिटिनि सासे सोद्रोमामोन, खिन्थु बिथाङा दिनै मानो आबसु गारना थांनो गोनां जाखो? रिटायार्डथ' लायाखै बिथांखौ एरख'दोंसो, मानो एरख'जानो गोनां जाखो? दा बे गावनि गारायखौ नुवालासे मालायनि गारायखौ दिन्थिनो थांदोंब्ला बेनिफ्राय आरो लाजिथावसिन बाथ्रा थाया। दिनै बिटिआर ओनसोलनि जेसेबां रायजो राजा दं, बर' नन बर' गासैबो इउपिपिएलनिफ्राय गोजान थाङाखै। दिनै बिथांमोना इउपिपिएलनि सायाव फोथायनाय दं आरो बेनिखायनो दिनै बिथांमोना इउपिपिएलजोंनो थागोन होननानै गासैबो जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा सुबुं होदों, खोथा होदों। आरो दिनै गुबुन जाथि जनगोष्ठीफोरनि गोबां सोद्रोमाफोर जोंनि पार्टियाव सेन्ट्रेल कमिटि, डिस्ट्रिक्ट कमिटि, ब्लक कमिटि आरो प्राइमारि कमिटिफ्रावबो सोद्रोमा मावथि हिसाबै दं। बेनिखाय दिनै गुबुन जाथि बर'फोरजों लोगोसे गुबुन जातिफ्राबो दिनै इउपिपिएलनि सायाव मोनसे फोथायनाय दं। आरो बेनिखायनो दिनै जोंनि गोरोन्थिनि थाखाय नङा, खिन्थु जायफोर एक्स एनडिएफबि दिनै गोदान पार्टि दादों, दिनै बिथांमोना आसलथे एनडिएफबिनि डिसिप्लिनखौबो मानियाखै। इउपिपिएलनि सोद्रोमा हिसाबै बिथांमोना जिखिनि खामानि मावनांगौ बेखौ मावाखै। बिथांमोना मानसि हिसाबै थांनानै थानांगौनि जि दायित्व, बे दायित्वखौ बुजिया। बेनिखायनो इजिलि जिखुनु राजनितिक पार्टिनि दैदेनगिरि जाबाय इजिलि थांनानै थानो हागोन होननानै सिमां नुनानै बेखौ दादों, खिन्थु बिथांमोननि सिमां माब्लाबा मोगथां महर मोना आरो बिथांमोना खुनुदिन साक्सेस जाया। मानोना पलिटिकेल पार्टिनि साक्सेस फेलारनि बाथ्रायानो रायजो राजानि मददनि सायावसो निर्भर खालामो। रायजोफ्रा अनोबा, रायजोफ्रा मदद खालामबासो पार्टिया थांनानै थायो। आरो रायजोफोरखौ फोथायहोनो हानाय लिडारशिपनिबो बाथ्रा थाबाय। दा जायफोर एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा बे पार्टि गोदान हाबनानै दं, बिथांमोनहा रायजोफोरनो मा एसुरेन्स होगोन, बिथांमोननि सायाव रायजोफ्रा बेसेबां फोथायगोन, फोथायथावनो हानाय बेबायदि कुवालिटि दंना गैया, बे गासै बाथ्रानि सायावसो सोनारगोन।